खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर दिनै आं गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव फैनाय जाबावबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनगोन अब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। नोंथांमोनाबो इसोरनि माखासे रहस्य गोनां बाथ्राफोरखौ मिथिनो लुबैनाय गोसो दं जानांगौ नङा होनबा? जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन इसोर शिबनि जोनोमा बोरै जानाय। बेखायनो नोंथांमोनखौ भिडिअनि जोबनायसिम नायजोबलांनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय। आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेशनखौ मोनहैनो हायो। लोगोफोर, जों गोबां सुबुंफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दों इसोर शिबहा रावबो बिमा बिफा गैया, बियो हारसिंनो जोनोम जानाय होनना। नाथाय शिब पुराण बादि शास्त्र बिजाबाव शिबनि सोमोन्दै बाथ्रा बुंनाय दं। श्रीमद देवी महापुराणाव शिबनि बिमा बिफानि महरखौ मोननो हानाय जायो। अब्ला बै इसोर शिबनि बिमा बिफायालाय सोर? गोबां सुबुंफोरा मानिनाय जायो ब्रह्मायानो बिनि बिफा होनना। नाथाय विष्णु पुराणाव इसोर शिबनि मोनसेल' गथ' मानसिनि महर दं, जायखौ रुद्र मुंजों मोनथिनाय जायो आरो बुंनाय जायो रुद्रनि बिफाया इसोर ब्रह्मा। नाथाय बेनि सैथोथिया मा? गासै बुहुमखौ सोलोंथाइ होग्रा शिबा गावनि सोलोंथाइखौ बहानिफ्राय लानाय? फै दानिया मोनथिना लानि शिबनि गासै रहस्य गोनां बाथ्राखौ। शिब पुराणनि बायदिब्ला शिबा जोनोम जानो रोङै, यानि अजन्मे, बियो गाव हारसिंनो सोरजिजानाय। नाथाय विष्णु पुराणाव गुबुन फोरमायथिनाय जायो। विष्णुनि नाभिनिफ्राय ओंखारनानै फामे बिबारनिफ्राय ब्रह्मानि जोनोम आरो बिनि खर'नि जोंखांनाय सोरांजों शिबनि महर, जायनि थाखाय शिबखौ बांसिन समावनो ध्यान खालामना थानाय फोरमायथिनाय जायो। नाथाय शिब पुराणाव बेनि उल्थाखौसो नुनो मोननाय जायो। सानसेखालि जेब्ला शिबा गावनि हान्थुखौ बिलिरबाय थादोंमोन अब्ला बिनि हान्थुनि गुन्द्राजों विष्णुनि महर मोननाय जादोंमोन होनना बुंनाय जायो। बे बिथिङाव मोन्नैबो पुराणाव गुबुन गुबुन ओंथि फोरमायथिनाय जायो। नाथाय शिब पुराणनि गुबुन मोनसे सल'आव ब्रह्माया महादेवनि बिफा। नाथाय बेनि सिगां मोनसे सल'नि खोथाखौ सावरायना लाग्रोनि। बे मोनसे सल'आव इसोर शिबखौ हारसिंनो सोरजिजानाय होनना बुंनाय जादों। यानि ना बेहा जागायनाय दं ना जोबनाय। सानसेखालिनि बाथ्रा, इसोर विष्णु आरो ब्रह्मानि गेजेराव गावसोर सानैनि गेजेराव गेदेर उन्दैखौ लानानै एना एनि जालायदोंमोन। नाथाय ब्रह्माया गावनि सृष्टिखौ सोरजिनायनि गोसोआव गोग्गाखांनाय दंमोन आरो बेथिं विष्णुआ बे फुरा संसारखौ फेदेरनाय फोलावनाय बेनि सायाव गोग्गाखांनाय दंमोन। बेबादिनो बिसोर सानैनिबो नांज्लायनाय एना एनिया बांनो हमदोंमोन। अब्ला बे समावनो सानैनिबो गेजेराव मोनसे गिदिर खाम्फा प्रकाशित जानायसै आरो बै खाम्फानिफ्राय राव फैनायसै जे जाय बे खाम्फानि जोबनायखौ नागिरना दिन्थिनो हागोन बेखौनो बयनिख्रुइ देरसिन होनना सानना लानाय जागोन। बेखौ खोनाना सानैबो खाम्फानि जोबनायखौ नागिरना दिहुननो ओंखारनायसै। ब्रह्माया मासे हांसोनि महर लानायसै आरो खाम्फानि गोजौनि जोबनायखौ नागिरनो थाखाय ओंखारलांनायसै। बेयाव विष्णुआ मासे अमानि महर लानायसै, खाम्फानि जोबनाय सिमाखौ नागिरनो थाखाय ओंखारलांनायसै। 1000 बोसोर खाम्फानि जोबनायखौ नागिरसेयावबो बिसोर सानैबो खाम्फानि जोबनाय सिमा नागिरना मोननो हायासै। अब्ला बै खाम्फानिफ्राय इसोर शिबा नुजाथिनायसै। बे सल'आ बेखौनो फोरमायथिनाय जायो इसोर शिबनाव जोबनाय आरो सिमा होननाय जेबो गैया। बेयावनो खाम्फानिफ्राय नुजाथिना इसोर शिबा सानैखौबो सोंनायसै, मा नोंसोर सानैया खाम्फानि जोबनायखौ नागिरना दिहुननो हादोंना? अब्ला विष्णुआ असान्ति गोसोजों बुंनायसै, आं बेनि जोबनाय सिमाखौ नागिरनो हायाखिसै। नाथाय बेयाव ब्रह्माया नंखाय बाथ्रा बुंनायसै, बियो बिनि जोबनाय सिमाखौ नागिरना मोन्दों होनना। बेयाव ब्रह्मानि नंखाय बुंनायखौ इसोर शिबा रागा जोंखांनायसै आरो बेखौ साव होनायसै जे संसाराव नोंखौ रावबो फुजा होनाय नङा। बेनि थाखायनो संसाराव ब्रह्मानि गोबां मन्दिर आरो फुजा बावनायखौ नुनो मोननाय जाया। लोगोफोर, बेनि गेजेराव मोनसे सल' दंबावो, जाय सल'आ इसोर शिब आरो बेनि फिसाज्लानि गेजेराव जानाय। दिनै जों बेखौनो मोनथिना लागोन इसोर शिबखौ ब्रह्मानि फिसाज्ला होनना मानो बुंनाय जायो। विष्णु पुराणनि सल' बादियै
जेब्ला सृष्टिया सोरजि जायाखैमोन अथवा गासैबो दै गोजामोन अब्ला बेयाव खालि इसोर बिष्णुआल' सिर लैथोमायाव शेष नागनि सायाव जिरायना दंमोन। अब्ला बेनि उथुमायनिफ्राय ओंखारनाय फामे बिबारनिफ्राय ब्रह्माया जोनोम जादोंमोन। बेबादिनो ब्रह्मा आरो बिष्णु सानैबो संसार सोरजिनायनि बागै सावरायलायनायसै। अब्ला बे समावनो इसोर शिबाबो नुजाथिनायसै। बे समावनो ब्रह्माया इसोर शिबखौ सिनाय मोना होनना बुंनायसै। अब्ला इसोर शिबा रागा जोंखांना बेनिफ्राय थांनायसै। अब्ला इसोर बिष्णुआ ब्रह्मानो दिव्य दृष्टिजों सक्ति सारफावना होनायसै। अब्ला ब्रह्माया गावनि गोरोन्थिखौ हमदां हानायसै। ब्रह्माया असान्ति मोनना शिबखौ खुलुमना बुंनायसै आरो बेनाव बोर बिनायसै जे बियो गावनि फिसाज्ला महरै जोनोम जानो थाखाय। अब्ला इसोर शिबा ब्रह्माखौ बोर होनायसै जे बियो ब्रह्मानि फिसाज्ला महरै जोनोम लानाय जागोन होनना। 1000 बोसोर जोबनायनि उनाव जेब्ला ब्रह्माया बे सृष्टिखौ जागायजेनदोंमोन अब्ला बिनो सासे गथ'नि गोनांथि जानायसै। अब्ला बियो इसोर शिबनि आशीर्बाद मोननायसै जे उनाव ब्रह्माया गोथौ तपस्या खालामनायनि उनाव इसोर शिबा सासे गथ'नि रूपाव जोनोम जानायसै। नोंथांमोननो बेखौनो फोरमायथिनाय जायोदि इसोर शिबनि बे मोनसेल' गथ'नि महर। जेब्ला इसोर शिबा गथ'नि महराव जोनोम जादोंमोन अब्ला जोबोर गाबनो हमदोंमोन। जेब्ला ब्रह्माया बिनि गाबनायनि ओंथिखौ सोंदोंमोन अब्ला बियो रैरुब गोसोजों बुंनाय जादोंमोन। बियो बिनि थाखाय गाबनाय जादोंमोन जे बिहा जेबो नाम गैयामोन। अब्ला ब्रह्माया बिनो रुद्र मुं होनायसै जायनि ओंथिया जादों गाबनाय। बेनि उनावबो शिबा सिरि थानाय जायाखैमोन मानोना बियो बे नामखौ मोजां मोनाखैमोन। जेराव ब्रह्माया बिनो गुबुन मुं होनायसै बेयो जादों सर्प। नाथाय शिबा बे मुंखौबो मोजां मोननाय जायाखैमोन। बेबादिनो ब्रह्माया महादेबनो 108था मुं होनायसै जाय मुंफोरखौ पृथिबियावनो लिरनाय जादोंमोन। फै दानिया मोनथिना लानि इसोर शिबनि गुबै सल'खौ। बिनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो हाजासे शेयार खालामलायबानो जाबाय आरो कमेन्टआव हर हर महादेव लिरनो दाबाव। श्रीमद देवी भागवत बिजाबाव शिबनि बिमा बिफा आरो बेनि जोनोमनि बागै फोरमायथिनाय जादों। बे बिजाबाव त्रिदेव यानि ब्रह्मा विष्णु महेश्वरनि जोनोम जानायनि बाथ्राखौ फोरमायथिनाय जादों। जेब्ला जों शिब मुंनि ओंथिखौ नायब्ला निराकार शिबखौ मोनथिमोननाय जायो। जेब्ला जों सदाशिव बुंनाय जायो अब्ला इसोरनि गिदिर आत्माखौ मोनथिमोननाय जायो। जेब्ला जों शंकर एबा महादेवनि मुंखौ मोनथियो अब्ला सती एबा पार्वतीनि हौवा महादेवखौ मोनथिमोननाय जायो। नाथाय गासै शिब भक्तफोरा गासैखौबो एखे रोखोमनि होनना मानिनाय जायो। श्रीमद देवी महापुराणनि गेजेरजों नायोब्ला सानसेखालिनि बाथ्रा नारद मुनिया गावनि बिफा ब्रह्मानाव सोंनायसै जे बे सृष्टिनि जागायनायखौ सोर खालामजेननाय। बेजों लोगोसे इसोर विष्णु शिब आरो नोंनि बिफाया सोर? अब्ला ब्रह्माया फिननाय होनायजों बुंनायसै प्रकृतिनि रूप बिमा दुर्गा आरो काल सदा शिबानो बिसोरनि बिमा बिफा होनना। बिसोरनो त्रिदेव यानि ब्रह्मा विष्णु महेश्वरखौ जोनोम होनाय जादों। शिब पुराणावबो काल सदा शिब आरो पराशक्ति जगत जननी बिमायानो इसोर शिबनि बिमा। बिसोरनि बयनिख्रुइ देरसिन मुङानो जादों काल सदा शिब। मानोना बिनो पराशक्ति अम्बिकाखौबो जोनोम होनाय जादोंमोन जायहा 8था आखाइमोन जायखौ प्रकृतिनि बिमा दुर्गा मुंजों मोनथिमोननाय जादों। गोबां बोसोरनि सिगां जेब्ला जेबो गैयामोन, ना अख्रां ना हा ना जिब, बे समाव केवल मोनसेल' शक्ति दंमोन, काल स्वरूप सदाशिव। बेनो आदि परमेश्वर जायजों गासैबो सोरजिजादोंमोन। सदाशिवनि सिंनिफ्रायनो बिमा दुर्गायाबो ओंखारनाय जादोंमोन। सानैजों लोगो जानानै काशीनि आनन्दनाव जिरायनानै दंगासिनोमोन। अब्ला सानैनिबो गोसोआव सानसेखालि जाखांफैनायसै जे बे ब्रह्माण्डआव गोबां जिब जिबिफोरखौबो सोरजिनांगौ होनना, जाहाथे सृष्टिनि आबुं महर मोननो हायो। बिसोर सानखांनायसै जे गुबुन हौवाखौ सोरजिबावनांगौ जाय बे सृष्टिखौ पालन पोषण खालामो आरो बे सृष्टिनि गासै बिबानखौ नाजावो, जायजों सानैबो ध्यानाव सान्थियै थानो हायो। बे थांखिजों इसोर शिबा गावनि आगसि आखाइजों इसोर विष्णुखौ सोरजिनायसै। बे बाथ्राया बेखौनो मोनथिहोनाय जायोदि बेयो गावनि मोदोमनिफ्राय इसोर विष्णुखौ सोरजिदोंमोन।
बेनि उनाव सदाशिव आरो बिमा दुर्गाया मोनसे थिरांथा लाबावनायसै जे बियो जादोंमोन ब्रह्मानि जोनोम। बेनि उनाव सदाशिवा गावनि आगदा आखाइथिं ब्रह्माखौ जोनोम होनायसै आरो थाबैनो इसोर विष्णुनि उथुमायनिफ्राय ओंखारनाय फामे बिबाराव जिरायहोनायसै। बे फामे बिबारानो ब्रह्मानि जिरायना थाग्रा जानायसै। अब्ला ब्रह्माया बे फामे बिबारनि सायाव सृष्टिनि सोरजिनाय खामानिखौ गावनि आखाइजों मावनायसै। नाथाय सानसेखालि बेबायदिनो सम फैनायसै सानैनिबो नांज्लायनाय बांनो हमनायसै। अब्ला बेयावनो जोबोर गिदिर जोंखांनाया बिसोरनि गेजेराव नुजाथिनायसै, जायनि सल'खौ जों सिगाङावबो मोनथिखाबोनाय जादों। बे जोंखांनाय खाम्फानिफ्रायनो मोनसे राव फैनाय जादोंमोन। बेयो सोरांस्रां लिंनि महरमोन। बियो ब्रह्मा आरो विष्णुखौ बुंनायसै, फिसाफोर, नोंसोर सानैबो गोबाव सम तपस्या खालामदों, जायनि थाखाय नोंसोर मोननै गिदिर खामानि मोननो हादों। मोनसेया जादों सृष्टिनि खामानि, बे जादों गासैखौ जोनोम होनाय, जायखौ ब्रह्मानो होनायसै, आरो मोनसेया जादों खांग्रा बाग्रा, यानि सृष्टिखौ फोथांना लाखिनाया विष्णुनि खामानि। बेनिनो आंनि मोनसे महर, जायनि मुङा जादों रुद्र, जायखौ आं सेवहांगार खालामग्रा एबा फोजोबस्रांग्रा महराव दानाय जादों। बेबादिनो काल सदाशिवा बेखौबो बुंनायसै, अनहरनाय एबा कृपा खालामनाय, बेखौ केवल सदाशिवाल' खालामनो हायो। अब्ला सदाशिवा बुंबावनायसै, रुद्रआ आंबायदि महरनि, बेयो आंनि बायदि गाननाय जोमनाय गानगोन। बेनि गासै रुप आरो हाथियार आरो खामानिफ्रा गासैबो आंनि बायदि। लोगोफोर, बेबादिनो बे सल'आ जोंनो बेखौनो फोरमायथिनाय जायोदि गासै संसारखौ इसोर सदाशिव आरो दुर्गाया जोनोम होदोंमोन। ब्रह्मा, विष्णु, रुद्र, महेश बेफोर गासैबो बिनि अंश, आरो बिसोर गुबुन गुबुन खामानिफोरनि बिबानखौ लानाय जादों, जाहाथे बिसोर मोजाङै सृष्टिखौ दालांनो हायो। नाथाय इसोर शिबनि सल'आ बेयावनो जोबनानै थांनाय जायानो। जेब्ला सानसेखालि खायसे साधुसन्तफोरा इसोर शिबनाव बिनि जोनोमनि बागै सोंदोंमोन, अब्ला इसोर शिबनि रावा गोमोहोथावनामोन। फै बिदिब्ला बै सल'नि सोमोन्दै मिथिना लानि, जाय नोंथांमोनखौबो गोमोहोनो हागौ। मोनसे गुबुन पुराणनि जेरैयै सानसेखालि ऋषि मुनिफ्रा सावरायलायनायसै, इसोर शंकरनि बिफाया सोर? बे सोंथिखौ लानानै कैलास हाजोआव इसोर शिबनावनो सोंनो थांनायसै, आरो बेयाव थांना बिसोर बुंनायसै, हे महादेव, नों बयनिबो जोनोम जाहोगिरि, नाथाय नोंनि जोनोमगिरिया सोर? नोंनि बिमा बिफानि मुङा मा? बेनि फिननायखौ बुंनायजों लोगोसे इसोर शिबा मिनिस्लु रावजों बुंनायसै, हे मुनिवर, आंनि जोनोमगिरि बिफाया इसोर ब्रह्मा, आरो सृष्टिखौ सालायलांनो थाखाय इसोर ब्रह्माया आंखौ जोनोम होनाय जादों। बेनि उनाव ऋषि मुनिफ्रा आरो फिन खेबसेबाव इसोर शिबखौ सोंबावनायसै, जेब्ला बेनि बिफाया बियो, अब्ला नोंनि आबौआ सोर? अब्ला बे सोंथियाव इसोर शिबा बेखौनो बुंबावनायसै जे बे सृष्टिखौ पालन खालामग्रा भगवान हरि विष्णुआनो आंनि आबौ। भगवाननि गुमुरखौ मोनदां हायै ऋषि मुनिफ्रा आरोबाव इसोर शिबनाव सोंथि सोंबावनायसै, जेब्ला नोंनि बिफाया ब्रह्मा आरो नोंनि आबौआ विष्णु, अब्ला नोंनि पोराबौ अर्थात नोंनि आबौ विष्णुनि बिफाया सोर? अब्ला शिबा मिनिनानै फिननाय होबावनायसै जे बेयो गाव इसोर शिबानो। बेनिफ्राय ऋषि मुनिफ्रा मोनदां हानायसै जे इसोर शिबनिख्रुइ देरसिन ना सोरबा दं, ना सोरबा थागोन। मानोना बे पुराणफोरनि गुबै बाथ्रानिफ्राय जों मोनथिनो हायो, इसोर शिबनिफ्राय देरसिन रावबो गैया। बेनो जोंनि आफा इसोर, आरो जों बेखौनो मोनदां हानाय जायोदि इसोरा केवल सासेल', खालि बियो गुबुन गुबुन मुं महरावल' बुहुमाव मोनथिजानाय जायो। लोगोफोर, नोंथांमोना दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनथि मोनबाय जानांगौ इसोर शिबनि जोनोमा बोरै जादोंमोन। लोगोफोर, बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।